नैथि खोन्दो बिटिसि बिसायख'थिया गोख्रों रैखाथि सेनिटाइजार मास्क बाहायनानै गोजोनै सोलिगासिनो दं। बोराय-बुरै बैसोनि मानसि, हेन्डिकेप, बेमारि मानसिफोरखौ थाबनो भट होनो होदों। बे बिसायख'थियाव गासै 10,23,404 भटार्सफोर दङ। गासै बिजाथिया 111। भटआ जागोन गासै 1,407 भट सेन्टाराव। गासै मोन 19 बियाबाव बिसायख'थि जागोन। चिरां जिल्लायाव मोन 7 बियाब आरो कक्राझार जिल्लायाव मोन 12 बियाब। गासै मोन 19 बियाबफोरा जाबाय 1 नं परबतजरा एस.टि., 2 नं गुमा अपेन, 3 नं श्रीरामपुर नन एस.टि., 4 नं जुमदुवार एस.टि., 5 नं सराइबिल एस.टि., 6 नं कुसुगाव एस.टि., 7 नं फकिराग्राम नन एस.टि., 8 नं दतमा एस.टि., 9 नं बनरगाव एस.टि., 10 नं देबोरगाव एस.टि., 11 नं बावखुंग्रि एस.टि., 12 नं सालाकाथि एस.टि., 13 नं चिरां एस.टि., 14 नं चिरां दुवार एस.टि., 15 नं काजलगाव एस.टि., 16 नं निसिमा एस.टि., 17 नं सुबाइजार एस.टि., 18 नं मानास सेरफां एस.टि., 19 नं थुरिबारि अपेन। मख'नो गोनांदि बि.पि.एफनि आफादगिरि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीआ देबोरगाव बियाबाव, बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीआ 14 नं चिरां दुवाराव, इउ.पि.पि.एलनि दैदेनगिरि रोंगोरा नार्जारिया 15 नं काजलगावआव, इउ.पि.पि.एलनि दैदेनगिरि रनजित बसुमतारीआ 14 नं चिरां दुवाराव बिजाथि हिसाबै बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफ्राव बिटिसिनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो आसामनि आरो मिरुनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैदों।